हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस लानानै फैदों जाय बिथांमोना सिगाङाव एडभार्टाइजमेन्ट मोनदोंमोन SLRC एबा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड बै समाव ओंखारदोंमोन जे एडभार्टाइजमेन्ट हिसाबै 2022 नि जानुवारि एबा मार्चनि 1 थारिखआव सार्कुलेसन ओंखारदोंमोन एबा बेखौ 25 मार्च 2022 खालि एप्लाइ खालामनो हादोंमोन आरो बेनि एग्जामा जानानै थांखांबाय जायफोर बिथांमोना ग्रेड 3 एबा क्लास 3 ड्राइभार पस्टआव क्वालिफाइड जाबाय एबा पास जाखांबाय एग्जाम होनानै बिथांमोननि थाखाय दिनै एडमिट ओंखारगोन एबा एडमिट होसिगोन दिनै 6 थारिख फेब्रुवारि 2023 बे समाव नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लागोन गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना 3 PM 6 थारिख 2 मार्च 2023 दिनै नोंथांमोना 3 PM आव नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन ड्राइभिं स्किल टेस्टनि थाखाय जायफोर बिथांमोना ग्रेड 3 ड्राइभाराव नोंथांमोना क्वालिफाइड जाबाय एग्जाम लिरनानै नोंथांमोना क्वालिफाइड जानो हाबाय नोंथांमोननि थाखाय गुड निउस नोंथांमोनहा बे स्किल टेस्ट एबा ड्राइभिं टेस्टखौ 11, 12, 18 आरो 19 फेब्रुवारि 2023 खालि नोंथांमोनहा स्किल टेस्टखौ नोंथांमोना लानो हासिगोन आरो नोंथांमोनहा एडमिट कार्डआवनो नोंथांमोनहा मोननो हागोन बेनि प्लेस एबा भेन्युखौ अब्ला नोंथांमोनहा नायदो दायो नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन seva.online.org बे अफिसियेल वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोनहा बेवहाय थांब्लानो बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन बिदिब्ला नोंथांमोननि थाखाय गुड निउस नोंथांमोना मोजां होदो इन्टारभिउखौ नोंथांमोना स्किल टेस्टखौ मोजां खालामदो गुड लाक नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि जबआ बेवहायनो जानानै फैखाबाय बेनिखायनो आंनिफ्रायबो माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों मोजां लुबैनाय एबा हास्थायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय